Noko borok de tong borok, tu phina tu gadi. Tangai jani bos seleka, tangmaya apa? Ar ke tangai. Misule tangai sama nai. Oh bini haise khai masa sini angko YouTube daro. Short film blog rok खायसे मासा सिने हा फारि दिया तिनी सादुं तिनी सामुं थांमानि सादुं बियो ताबाबो तंमा दिया तुंख्लामान तिनी बजे थांबाय सामुंगो सादुं आरे हलाय तांगै सामागलाक बा फारिया जे क्लेपा सारदी आनो आं जे माइ फतेया मसालाय हा नो YouTube थुमरो काम क्लेपा सारदी सिको खायफा सारदी आं जे माइ फतेया मसालाय आरे नो फिना आइडिया फिना रग दिबा आइडिया दि सियां आरो के हाना से फुन मा खाइ नै थानि न मोल तिदि सिखा मान हेलो ब्रोलाय नोंबा अरे yang फाइखाक दि नों ब्रोतं ताबो अरे दस दो तातारि फाइखार दि सिरि नगो दादी फाइखार दि इम्पोर्टेंट कक दङ एकदम सिरियास कक फाइदि ना ताबकसो फाइदि तना दो ওই দা তামানি সে কল খাই মানে দিপুরা চুপচুপ রব ইমার্জেন্সি দরকার হতে তং কোন आरे नन सामु नांगैसो कल खायमानि नों बिराद दरकार दङ इम्पोर्टेंट करक थांला बिन बागा सुंनाय तयला असुदी ना हिरो सारि हालाय नि तामा से इम्पोर्टेंट कक जरा तं सिनि आरे खाना गरा दि सारि दामा आं बा यूट्यूबर एकदम मंगनि मुसुगो ता तामा खेकले सानो तामा भिडियो खेकले सानो बर बर साजानो सागा दिनु खिया आं ता बखरक एकदम सिरियास टेंशन होय दं तंगर दालाय दा आरो नों 5 सेकेन्ड टाइम रग दा मानसै नाय गना आइडिया खाना दे हालानि कर निनि क्यारेक्टर फिना दिला तो नों बय जतन बो शॉर्ट फिल्म खालामागला शूटिंग रगबो खालामागला ब्लॉगर बो अंमागला खलाय नों आवै थांसि दि तामां फाय मीडिया थांसि दि होत मीडिया आंखौ बरक ता बरक नायनो दो तामा नाया तांनि जुगो मोबाइल थेयाव खाय नों सिया बारंजा निनरा मोबाइल कर दिबा तो ए सी मोबाइल तंलाय दाबं दिनो सब दुनिया चलियो आरे दे ए मोबाइल तंला आरो महा चिंता करे नों ताबं नुगे दिबा जे जागा थापाबो जत्त मोबाइल आरो खाय तिलेलाय खालाय मानि नों आनो गाहाम आइडिया रखा खबर थुनि हालायलाय बरक कायनि नांनाय आंला माइक तुयानो कक्सानो कैमरामैन नु सिदि ए दां फारि गला केमेरा खायनि दरकार नाहला इनो बरगला दि आं फारि गला आं वाइ हबो खाला जिगे बोतरो आरे खाना दि आरे नना आं लगे तेखौ मांना खायनो गला बोले मासे रां रने बोले बेसे खलाय लांनायलाय आरे 1500 आरे खाना दि नों ताबो कैमरा गाम खै रुं सिजाखो ताबो रिनि फारिया कैमरा खैनि फारिया आनि चैनल मा ग्रों याखो आनि चैनल जेखौ ग्रों नाय निबो ऑटोमेटिक बेतन बारिनि कबैदे कबैसे खाना दि जों दाबो सिनि प्लेन तिनलाय मोटा मोटी हा जों दाबो खबर थुमानि सिनि प्रुफ के हालाय नांनाय बेलेबा आइकाट आरे बिनि बागै जो माने तंनो स्कुल तंग बेलेबा स्कुल काने थांनायबो तामा अब फुं कान न ताबकसो अरे नों बरबाय सिजा काल नों सुगजुनो आरे खालायो बिनि बागै जो माने तंनो इरो पिता सिमिसे नंने पिता सिमि पकड़ बिसंगते तंनो आई कार्ड बो बता स्कुल ने आई कार्ड ना खबर ने आई कार्ड सिनो देबक बा नों ताबो सिया हो आं किन्तु सिया बरबाय सुगजा कालाय आरे आं तंग बेलेबा तामानि किरिनो करक साकले करक बांगो सि करक न बाद्रदि खाना फुरुंगा थाङै नों माइति जाय एकदम फाइसिदि भद्र भाबे रिसुम रकानै बररक सिनियातै काताल बिबुटे हिनियातै सन कासाम बिबुटे हिनायतै आरो के माउसिनै तिनि होसै सुक थांलायसिनो दलाय खाना फुरुंदिया मालायनो द थाङालाय दो बिनिबाय नायसि दंखा बो फाइनो दे फैया कलबो हायदे बिनि लामासो हमै दंहा जुगालायसो हमै दंखा बाइकखौसो फाइनोबो ननांलाय संमानि फैया संमानिसियां सुंनायसि दंमानि नायलाय आंना कांनायसि मै भिडिअ हा दंगादि बेसो काने लादि गांफाय काने लादि ना बरर सियातै
Ini kelai sabok. Beli kok. Uni. Brok ya. Nali jo mau samkai itu nanti ini bobai sih ini start kalau sih. Dia lai. दा नोंबो करक खिसा सामानो Tama korong nai. जों बारि बुटासे मिडिया खबर थंनाय नुयो दैनो Nuwa. जों ननो गकायसा सुनिं मानसि Tama no English okda sengnai. English ang buziya manu manjia. इंग्लिशिया खबर बायसि सानाय Da sadi lai. द हालाय jangan sino cameraman थांलाय भिडिअ खाय Bara tama no ni camera ara. आरि क्यामेरा भिडिअ खायाखलाय तांखि निउज होनायलाय Da khayi. क्यामेरा ठीक दै ठीक छे हेलो रेडी दै रेडी एक्सन हेलो गाइस लामसु गसिनि इमां टिभि दारो हाय थुट नों थाबाय दारा ब्लग देखान फाय सियाले महा सिया बेदि रिपर्ट आंलाय नों द हाला र खादि द खायदि हेलो गाइस नों मला nya je jaga phabo नों yang थाबो बाराय नों बाय महा दारा मिलके नों बाय अरे ब्लग रंग नायसि आरखे अंखाना जेहा बुकुकतिसे म ब्लग नि गग्र आखले थाव ताक बारेके सानाय म नों खिसा खाना रले हाय नों सिकतार साननाय बेलेबा अस्ते खलायबा सादिबा खापांनि ताखुकताय बुकुक सं चिनि अ इमां टीवी चैनल पुइलानि सिमी पाइथाक जरा नायतं दि चिनि अ भिडिअ न आरा खलायबा सादिबा नोंबा Hai nok tama katal korok thumnai dok dei. Tama no ni khlayo ongya. Ani taincha nosto in thanga ang kam khlane bora khlai miya. Khlai palai di. Sal tha ha. अरे दानु आनी करक खाना दि Sadi. आं एक बसर रिपोर्ट नि आखले तंजा सामुरक तंजि गिया बुजि हादे Buziya. बे आनी बागसे बखरबो मुंसा फायदिया इजां ओइ तं Ara tama ko ha plano khobo. आरे फिले हट क्यामेरा हालाय बियां थाङै खनि दि मलिनो जेफा बिरि दि नुनो जाय आर सामग्रि इजां फाय ओइ तंगर खयतं नों रेडि दै ताक पे कुकसन नरक न जतो नामसो बसिनि इमां टिभि चैनल कट ai kobor recording se khalai je gyang ba pola kaise हट बरक साफुनि हालाय निनि ओया बरक इजु कष्ट खाय सामानि बरंनि कामसे खाय रमादिया निनि बाके समगो खनि रक साइतंग न बरक था खनि आर साने देनो action talai final shot ठीक दो किन्तु ए ताकुते बुकुक सं न रक नायमान खाताबो जिनि इमां टिभि बायथा जरं न रक नाय दं सिकिपिंनो लारमैया दै नोंबा तामा आस्ते खाय बंमैया दै इचु भिडिअ गाम खायपुनि खालाय बारके खिपिंना नाय कत किसु क्यामेरा बो बंनाय बिनि si khibe okai thalang tamak letai mona nang sia raja benda khibe rumularang maya okai thala okai hablebo ang tamak letai bono सिकिपिंनो नु किसिरा आस्ते के होमिया दै नु आरे आनी करकसे खाना दिनो नों सारो मैया दै सारो मानि नों भिडिअ दार खिपिं खालाय बता सानो दे सानो आनी अब हंगै तानि बखरमो गरम हंगै थाखा खिसा नना इबो जलि खिसा सामानि Hei, nokai nang mote ni thampo tama suru no wanlai tongwa ba ang kam kheba dra nok dei so khoba thunai dang hi no bopran payment nahi नु तगला किछि गा पारानि hi thangni ane patni kutudi inang ron lai che thangdi ai kutudi no ni baisa ne kam sala dia salu बसे मेन बसे खिपिङो bentar ya binisnya अरे aku ane patni boroni borok phaya bok tini slane patra jaw walnai mani boni khlase tini sang khlai dia ang sal tha korok thunai da phongbo korok thunai da sane patra phaya walnai to ne bani thamchina sia thamji khatre da birat khlaya borona kam kum sal thla ha kam khanda boroni patra phaya pe ronai tong salwa thla ha no se ba thamchina ha Uma, borok botama bu, yu tak, kale, tanah sih bayang, tama bu, ini makan nih kalau sih soal jauh, udah kirim aja, kau dah lakukan balik, yu,
दानिसो बायो बरोबो भिडिअ मासिन सा बरो हैट निनि बाय तो आरो खनि दि मलिनो बा खिपिनो तामा तामा उटिनो बरो निनि बाय तो आरो बिदरो खाना दिया निनि बागै हैट थांलायसिनो खाना बाबार खालायसिनो भिडिअ दिनैलाय